खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। काछाराव आरोबाव सानै नकल डक्टर हमजादों। लामा जाब्रबथायाव सानै बिदा-फंबायनि जिउ खहा। टंला फरायसालिमायाव 4 आरो 5 थाखोनि रोंगौथि सायख' आनजाद। सप्तासेनि गेजेराव उदालगुरियाव माथाम मैदेर थैबाय। आथिखाल रायजोनि थासारिखौ लाना हिमन्त बिश्व शर्माया अमित शाहजों सावरायदों। खासिकत्रा गोजौसिन गेजेर फरायसालि गेलेग्रा फोथाराव जोलुर गेलेनाय बादायलायनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। काछार जिल्लायाव आरोबाव सानै नकल डक्टर हमजादों। स्रोद सुलुंनि सायाव सोनारना पुलिसा अपारेशन खालामनानै काछार जिल्लानि दुवारबन्द आरो थारापुरिनिफ्राय सानै नकल डक्टरखौ हमनो हादों। बबेखानि हमजानाय सानै नकल डक्टरखौ सुपल रय आरो इन्द्रजित रय होननानै सिनायथिनो हानाय जादों। पुलिसा सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सुपल रयआ गोबाव समनिफ्रायनो दुराबन्द पुलिस थानानि सिङाव थानाय राजखान्थि साहा बागान लक्ष्मी मेडिकेल हल मुंनि गंसे फार्मासि खुलिनानै बेमारि नायबोगासिनो दंमोन। नाथाय गावखौनो सासे डाक्टार होनना सिनायथि होनानै फार्मासियाव बेमार नायग्रा सुपल रयखौ पुलिसा खायो। बबेखानि पुलिसा फार्मासिनिफ्राय प्रिस्क्रिप्शनजों लोगोसे माखासे फोरमान बिलाइफोरखौबो जब्द खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। गुबुन फारसे सिलचरनि AND कल'नियावबो संदाननानै पुलिसा सासे नकल डक्टरखौ हमनो हायो होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला RND कल'नियाव आयुर्वेदिक मुंनि फार्मासियाव संदाननानै इन्द्रजित रय मुंनि नकल डक्टरखौ पुलिसा खादों। पुलिसा फार्मासिनिफ्राय माखासे नकल डकुमेन्टफोरखौ जब्द खालामदों। सोनाब बेंगलनि थागिरि इन्द्रजित रयआ माखासे सान सिगांनिफ्रायनो फार्मासि खुलिनानै आयेन बेरेखायै बेमारि नायबोगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि बै सानै नकल डक्टरजों लोगोसे दासिम काछार जिल्लानिफ्राय गासै 17 नकल डक्टरफोरखौ हमनो हाबाय। क'क्राझार जिल्लानि सिलजानाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै बिदा-फंबाय जिउ गोमायो। रबिबारखालि मोनाबिलियाव गंसे बाइक आरो डाम्पार गारिनि गेजेराव जानाय मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सानै बिदा-फंबायखौ 30 बोसोर बैसोनि फरिस राभा आरो 24 बोसोर बैसोनि भबेस राभा होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि फरिस राभाया गवालपारा जिल्लानि मालासारा गामिनि आरो भबेस राभाया गजापारानि। बै सानै लाइमोना गवालपारानिफ्राय फैनानै क'क्राझारनि नायकगावआव मोनसे राबार बागानाव लेबार खामानि मावोमोन। नाथाय रबिबारखालि रबार बागानाव खामानि मावनानै बाइकजों न' फारसे थांगासिनो थानाय समावनो लामा ससेयाव गंसे डाम्पारा सौख्लायनानै बुद्रुलाङो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सानै बिदा-फंबायआ गोब्राब जखम जादोंमोन आरो क'क्राझार ट्रेफिक पुलिसा बिसोर सानैखौबो बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। नाथाय डाक्टारा बिसोर सानै लाइमोनखौ थैबाय होननानै फोसावो। रिपर्ट बायदिब्ला गिख्रंथाव जाब्रबथाय खालामनाय AS 19 AC 5779 नम्बरनि डाम्पारखौ पुलिसा जब्द खालामदों आरो बे जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। बर' बिजोङाव फरायनाय फरायसा-फरायसुलिफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो बायदि आनजाद लिरनायाव सोलोंसाफोरखौ आखा-फाखा खालामनायनि बायदि बिथिंखौ लानानै उदालगुरि जिल्ला टंला दख'रा दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव टंला फरायसालिमायाव थामथि रोंगौथि सायख' आनजादखौ रबिबारखालि खुंफुंनाय जादों। बे थामथि रोंगौथि सायख' आनजादखौ बेखेवनानै होयो टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिराम बर'आ। फरायसा-फरायसुलिफोरनि इयुनखौ नायनानै गुन गोनां सोलोंथाइ होनो बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो देग्लायबो थाखो 4 आरो थाखो 5 आव फरायनाय फरायसा-फरायसुलिफोरखौ लानानै मेहेर गोनाङै रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुङो। आयदा बायदियै थाखोनि फरा बिजाब इंराजि, बर', गोरलै सानखान्थि, आबहावा आरो आसाम बड'लेण्ड भारतनि सरासनस्रा गियान बायदि आयदाखौ लानानै बे रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जायो। फुंनि 10 रिंगानिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12:30 रिंगानि गेजेराव बे आनजादखौ फोजोबनाय जायो। आनजादाव टंला दख'रानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय खमैबो 200निसो बांसिन फरायसा-फरायसुलिफोरा आनजाद लिरनायाव बाहागो लायो। बे रोंगौथि आनजादाव मोनफ्रोमबो थाखोनिफ्राय टप 3 सायख'नाय जागोन आरो मान बान्था होनाय जागोनखौ दख'रा एबसुआ फोसावदों। हाबाफारियाव बाहागो लायो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजिब बर', गाहाय नेहाथारि देरसुं बर', लेङाइ आफादगिरि अनारु बर', लेङाइ नेहाथारि बिष्णु बर' आरो गोबां दैदेनगिरि दिथागिरि आरो फरायसा-फरायसुलिफोरनि बिगोमाफोरबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि भारत-भुटान सीमा ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव जानाय दाङाबाजिया मोनसे गोब्राब थासारियाव सौफैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै उदालगुरि जिल्लायाव आरोबाव मासे मैदेर गोथै सह'खौ बोखांनो हादों। फुथियासांनि बासुगावनिफ्राय दिनै मासे बैसोगोरा मैदेरनि सह'खौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे सप्तासेनि गेजेराव माथाम मैदेरनि सह'खौ उदालगुरि जिल्लानिफ्राय बोखांनो हाबाय।
दिनै आरोबाव मासे मैदेरनि स' मोननो हानायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोर भेटेनारि एक्सपार्टफोरनि टीमा जाथायसालियाव थांनानै मैदेरनि सहखौ पस्टमर्टम खालामफैयो। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै हाग्रानि मैदेरनि थैनायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमा ओनसोलनि सुबुं थाग्रा माखासे जायगाफोराव हाग्रानि मैदेर फालोआ गले गले हाबफैना उदखार खालामफैदों। थागिरिफोरनि आबादफोरजों लोगोसे न' बांफोरखौबो थेर बेथेर खालामलांदों। जाउनाव दासिम गोबांथार सुबुङा जखम जाबाय आरो बे बोसोराव सा 15 निफ्राय सा 20 सुबुंफ्रा जिउ गोमाबाय। बबेखानि हाग्रा ओनसोल सिफायनाय आरो मैदेर थाबायग्रा लामायाव माखासे सुबुंफ्रा आयेन बेरेखायै हाबसननाय आरो सोरखारनि गोहोलोनि जुनैनो हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गिख्रंथाव दाङाबाजिया गले गले जागासिनो होननानै थागिरि रायजोफोरा अजद होदों। लोगोसे हाग्रा बिफान आरो आसामनि हाग्रा बिफाननि मन्त्रि चन्द्र महन पाटवारिया रैखाथि होनाय आरो होबथानाय आदबफोरखौ मोजाङै मावफुंजायाखै होननानै अजद होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोदान दिल्लीयाव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहजों लोगो हमदों। रबिबारखालि हराव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमनानै आसामनि आथिखाल थासारिनि सायाव खावसे घन्टासो सम सावरायो आरो आसामनि थागिरिनि बागै नखर मन्त्रि अमित शाहनो फोरमायथियो। रिपर्ट बायदिब्ला गिबि मन्थ्रिया आसामनि हादरब जुबिन गार्गनि जिउ गोमानायजों लोगोसे रायजोआव सोमजिनाय दुंहाव थासारि, मोनद' हारिनि एसटि होनाय आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव सावरायो। गोदान दिल्लीयाव अमित शाहजों सावरायनायनि बागै गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव फोसावनानै अमित शाहया आसामनि जौगाथायनि गोख्रैथिखौ गोख्रैसिन खालामनो बिथोन होदों आरो नाजागासिनो दं होननानै लिरदों। बेनि अनगायैबो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रबिबारखालि रेल मन्त्रि आश्विनी बैष्णवजोंबो आसामाव रेल सिबिथायखौ फुवारनाय आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव गुवारै सावरायो। बे मेलाव आसामनि थाखाय गंथाम गोदान अमृत भारत रेल होनायनि बागैबो सावरायनाय जायो। लोगोसे क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेमफु मैगुपुलनेस सिटलसिम गोदानै रेल लामा लुफुंनायनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिया रेल मन्थ्रिजों गुवारै सावरायो। बर'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय ब्रैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो नैथि 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसा जोलुर बादायलायनायखौ रबिबारखालि खासिकत्रा गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवजेननाय जायो। हाबाफारि बादियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि दिपेन बर'आ। बर'फानि सावगारियाव बिबार बावजेनो अल आसाम ट्राइबेल संघनि मानगोनां बोसोनगिरि जगेन्द्र नार्जारिया आरो बड'लेण्ड मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनो चिरां जिल्ला गेलेमु आफादनि नेहादारि शरत चन्द्र बसुमतारिया। बादायलायनायखौ किक अफ खालामनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बोसोनगिरि मुस्रि बि सोमखोर बसुमतारिया। हाबाफारियाव माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरिफोर, ओनसोलनि फोरोंगिरिफोर, सानसुमै रायजो राजाफोर आरो फरायसाफोरा मैखोमै बाहागो लायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।